हाय गाइस, वेलकाम बैक टू माय चैनल। दायो आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। आं अबाय थांगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। बेटारि गारि नेगासिनो आङो, दाबो फैया गारियानो। बाजै हटेल अट' मोनबाय। हारसिङै ट'ट'आ रावबो गैया, पेसेन्जारानो खम जाबाय। खालि जोब, रावबो गैया। दिनै फुजाखाय हनै खिचुरि जाफैदों मन्दिरनिफ्राय। हनुमान मन्दिर जागासिनो मानसिफ्रा। आं आइटि कलेज मोनबाय दावलिगुरि, बेयावनो फैदोंमोन आं। प्रग्राम दंमोन नालाय। सफैबाय, दायो थांगासिनो नै रुमाव हाबहैसिगोन। प्रग्रामा स्टार्ट जासिगोन। ओरै थांबाय। ओंखाम उखैनायानो हालामोन, फुङाव जेबो जायाखैमोन ना, जा ओंखाम उखैखाबायमोन। प्रग्राम जोबनानै जोङो फुजानि प्रसाद जानो नागिरदों, मेदाममोन राननानै होनायखौ। लोगोफोरजों ज' जानो फैबाय आरो प्रग्रामनिफ्राय ओंखारनानै बाहेरायाव प्रसाद लागासिनोमोन। प्रसादखौ ज' जिरायनानै जागासिनो लोगोफोरजों। जा ओंखाम उखैबायमोन ना। प्रसाद जाखांनानै खिचुरि जाफैबाय। बयबो स्टुडेन्टफ्रानो जाजोबदों बयबो। बे प्रग्राम जानाया जाबाय दावलिगुरियाव जादोंमोन, आइटि कलेजाव। भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। आं लास्ट जोबजासे लानो हायाखिसै आरो। थेंक इउ।